बे समाव नोंथांमोननि निउज मीडियाजों लोगोसे नैबे निउज नायग्रा जोंनि बर' फिसाफोरनिसिम बा बर'साफोरनिसिम 5 जुन मुलुगनां आबहावा साननि आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोबोद साबायखर जासिहरबाय। दा बेवहाय सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गामिनि रायजोफोरनि मददजों मोनसे जि बिफां गायनाय हाबाफारि आरो बेजों लोगोसे गामि सांग्रांथि मेल आरोबाव महनपुर जि इउनिट एबसु दानाय बे हाबाफारिखौ बेवहाय जोबोद गाजा गोमजायै खुंनाय जादों आरो बेवहाय थारैनो नैबे हस्तिनापुर हन्थापारा गामिनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गासै रायजो राजा आइ आफामोना मैखोमै बाहागो लादों आरो बे मैखोमै बाहागो लानायनि गेजेरजों जे गामि जौगानायनि हाबा मावनांगौ जों जे बर' सुबुंफोरा सांग्रां जानांगौ जोंनो जे एबसुखौ नांगौ बा एबसुआ जे माहारिनि खामानि मावो दा एबसुखौ दे मदद होनांगौ दा बिनि सायाव गुवारै बेवहाय सावरायनाय जादों आरो बेवहाय गाहाय आलासि महरै आं बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। मानोना बेवहाय थानाय जिखिनि रायजो राजा आइ आफा बेवहाय बिथांमोनजों एबसुनि जि सानथौ सानस्रि एबसुनि मावनो लानाय जि हाबाफोर एबसुआ माहारिनि थाखाय मावनाय जिखिनि खामानिफोर बेफोरखौ बिथांमोनजों शेयार खालामदों। जोङो बर' हारिया बर' बिजोंजों फरायनानै बर' रावखौ जोङो गोजौसिनाव जि लांनायनि थांखि आरो थाखाय बेखौ लानानै बेवहाय सावरायनाय जादों जाहाथे जोंनि इयुन जोलैफोरखौ गावनि बर' बिजोंजोंनो गावनि बर' रावजोंनो जोंनि गुदि फरायसालियाव फोरोंनाय जायो इयुन जोलैफोरखौ आरो जोंनि इयुन जोलैफोरखौ थार आरो सैथो गोग्गो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि गेजेरजों जों जे सुबुं सम्पद सोरजिनानै लानांगौ जों जे फुंखा सुबुं आरजिनानै लानांगौ बे फारसे जोंनि नखर समाजाव जोंनि गामि समाजाव बिमा बिफा आइ आफा आदै मादै बयबो जोंहाबो मोनसे साननाय दं हास्थायनाय दं बे साननाय हास्थायनायखौनो जाहाथे जोंनि जि इयुन जोलै बे इयुन जोलैफोरनि गेजेरजों जोङो जोंनि साननाय हास्थायनाय बे गासैखौबो मावफुंना लानो हायो आरो जाफुंहोनो हायो अब्लासो जोङो मोनसे गेरेमसा बर' माहारि दानायनि जि थांखि बे थांखि फारसे आवगायलांनाय जागोन। दा बेनि थाखायनो आङो बे हाबाफारियाव बाहागो लानो बेखौनो खावलायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद होनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ थुलुंगा होनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ बोसोन होनांगोन आरो बिखौ अनसायनाय लाखिनांगोन आरो बिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ जिखिनि खाबु खायदा बेनि गेजेरजों माहारिनि थाखाय मावनां हाबाफोरखौ मावनो हायो बे खाबुखौ रायजोफोरा होनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो अरायबो बर' हारिनि थाखाय बर' फरायसानि थाखाय बर' रावनि थाखाय बर' जातिनि थाखाय जाहाथे खामानि मावनो हायो बेखिनि सुबिदाखौ जाहाथे रायजोफोरा होलायो आरो गोसो मोदोम जिउ होनानै जाहाथे फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्राबो जोङो बावसोमनानै मावनो हायो बेखिनि गोहोखौ जाहाथे मोनो बेनि थाखायनो दिनै बेवहाय आं बिबुंथि लाखिदों। थारैनो आंनिफ्राय आं बेखौनो बुंगोन दा बियो उन्दै बैसोआव जि हाबा जानाय आरो गेजेर ससेयावनो फरायसालिखौ नागारनानै थांनाय जि मोनसे बे जागासिनो दङ बेयो जाबाय मोनसे समाजारि जेंना। जोङो थारैनो समाजाव जोंनि जि बिमा बिफा दिथागिरि गामिनि समाज जोङो उन्दैनिफ्रायनो बिसोरनो जि गुदि सोलोंथाइ बा जि माने उन्दैयावनो सोलोंना लाथारनो गोनां जि सोलोंथाइ बेखौ जोङो होनो हानांगोन। जों बिमा बिफा दिथागिरिया मोजाङै बानजायनांगोन अननाय मोजां मोननाय आरो दिनै मुलुगनां आबहावा सान बे आबहावा सानाव जोङो हाबाफारि बायदियै हस्तिनापुर हन्थापारा गामिनि नैबे एलपि स्कुलाव बेखौ हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै जोङो समाजारि सांग्रांथि मेल लोगोसे महनपुर खोन्दो एबसु दाफुंनाय बे हाबाफारिखौ जोङो हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौ मावफुंबाय। दिनै गिबि हाबाफारि हिसाबै दंफां गायजेननाय जि गिबि हाबाफारि बेवहाय जोंनि सिमेन्ट दख'रानि बोसोनगिरि
केराब रामसियारि बिथाङा बे हाबाफारिखौ मावफुंना होलांबाय। नैथि हाबाफारि बायदियै जोंहा जोंनि जि दिनैनि जि थांखि बेखौ बेखेवनानै होनाय जोंनि सिमेन्ट दख'रानिनो बोसोनगिरि जिल्लानि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि सन्जीब रामसियारि बिथाङा बेखेवनानै होलांबाय आरो बे हाबाफारिखौ थांखिजानाय बुंथिगिरि हिसाबै जोंहा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि अजय खाख्लारि आदाया बेवहाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै खोब मोजां मोनसे बिबुंथिनि गेजेरजों गामि समाजाव दावगालांनायनि खोथाखौ बिथाङा मोजां बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा बुंलांबाय आरो बे हाबाफारि बायदियै गाहाय आलासि हिसाबै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि तेनजिं बर' आदाया दिनै जोंनि समाजारि जेंना आरो फैबाय थानाय समाव जेनेरेसनाव बोरै लाइमोनफोरा जों गावखौ सोलोंथाइनि गेजेरजों गुबुन गुबुन बिथिङाव आबादारि मावनायजों जिउ राहा दानायजों लोगोसे बोरै खामानि मावलांनो हायो बेफोरनि सायाव मोनसे मोजां बिबुंथिनि गेजेरजों गामि आफादा गामिफोरखौ बेवहाय सुबुरुन होनायजों गेजेरजों मोनसे मोजां बिबुंथि होलांबाय। बिथांनिसिमबो जोङो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावहरबाय। पश्चिमापुर हन्थापारा गुदि फरायसालियाव जि फरायसाफोरनि बिबाङा बाराखाय जोंनि पश्चिमापुर गामिनि दैदेनगिरिजों SMC बडिनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि सिमेन्ट दख'राजों सावरायलायनायनि गेजेरजों फोरोंगिरि सासे फरायसाफोरा बुरजा जानायखाय नांबावगौलाय जे गावसोरनि फान्डनिफ्रायनो गामिनि फान्डनिफ्रायनो लोगोसे फोरोंगिरि साराबो गाव हारसिं फोरोंख'नो हायैखाय सासे फोरोंगिरि बिनानाव लाबोदों। बे बिनानावनि मुङानो जाबाय मिनु दैमारि। बियो गाबोननिफ्राय बे फरायसालियावनो फोरोंनायखौ हाबाफारिखौ मावफुंसिगोन।